Hello guys, दिनै आङो नै मोनसे हाबायाव फैलायबाय। जेनेबा बेवहाय हाबाजों हाबा जागासिनो दङ। बेनिखायनो आङो हाबानि ब्लगल' लाबोगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बिथांनि हाबायाव फैदों आङो। गेटनि साजायनाय बे फार्स्ट लामानि गेट हाबनाय बहुत बिउटिफुल समायना साजायजादों। नैबेयाव सिगां बैराथि दङ। सिगांग्रो जोङो हाबग्रोनानै जोङो बैराथिबो लोगो मोनग्रोयो। बैराथिनो एसे माबा सोंनोसै आङो। माबायदि मोजां ना? मोजाङैनो ना? नैबे मन्दप सरि नैबे बेयो मन्दप बाथौ धोरोमनि हाबा। बे बाथौ धोरोमनि हाबायावहाय बेफोरबायदि मन्दप बानायो। दे रायदाव हर एसे मा खालामदों नोंसोरो बेवहाय? बुंलाय बेवहाय बुट माबादों बुट लागायगासिनो दं बिसोरो। नै बेनो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान माने राजकुमार राजकुमारि जिरायग्राया। बेनि उनावहाय बिदिनो ओंखाम जाहैनो थांग्रा। बिथांमोनानो दिनैनि माने हाबाथिलियावहाय ओंखाम रानग्रा गोलैदों। माने बिसोरनो माने जेसेबां आलासि फैयो ओंखाम राननो थाखाय बिसोरनो माने गासैबो रेडि जा। नायदो सोरबा सोरबा सिनायोबा कमेन्ट हरदो आरो सिनायदोंबा सिंग्रा दं मा होनलाय? बेयावथ' डाइनिं हला हाबानि थाखाय ओंखाम संग्रा बेयावनो बानायदों। नै बिथांमोनानो दा बेदर संगासिनो दङ। कारिगरफ्रा नै मोसागोलायदों। बेमपाथि दामनायजों लोगोसे कारिगराबो माने मोसानानैहाय बेदरखौनो एवगासिनो दं आरो। ओरैहाय नै बिथिं लाब्रा एवगासिनो दङ। लाब्रानो नैबे ओंखाम ओंख्रि संनायफ्रावहाय लाहार फाहार गासैबो माने बानायजोबगासिनो दङ। नैबेयावहाय ओंखाम संगासिनो दङ। जेसेबां हाबानि मानसिफोर फैगोन जाहोनो थाखाय बिसोरबो माने रेडिखासै। ओरैहाय ओंखामा नै माने फुरा रेडि जाखाजोब्बाय। ओरैहाय
ओंखाम बाहायनानै हरगासिनो मानसिफ्राबो जागासिनो नायदो जाग्राफ्रासो मिन्थिसिगोन आंथ' मा बुंबावनो dan पेकेट माइरंमोन आरो पेकेट माइरंमोन ना दे जिखुनु जा माने नोंहा माने ओंखाम हायनायनि बिभागाव गोलैदों आरो अ दे थेंक इउ दे नै बिनिफ्राय सेलिं खालामहरो माने माने बिनिफ्राय बारहरो माने ओंखाम जाग्रानि मानसिफोरा बेवहाय माने हाबफैनो मोननाय नङा बाउन्डारि होखानाय बाउन्डारि होखानाय ना नैबे बेदर राननाय ओरैहाय नै बेदर रानग्राफोरखौहाय एसे खोन्था मा बेदर रानदों बेयावलाय अमा अमा जायैनि थाखाय ना दङ ओरैबो नै राननाय दङ नोंथाङालाय मा रानदों बेयावलाय मा बुस्थु बियो ना बेवहाय ना लोगोसे ओरैहाय अमा बेफोरबायदिनो बेवहाय राननानैहाय बैयावहाय दोननानैहाय ओरै साप्लाय खालामो आरो